हादोर नाङैनो क्रिकेट गेलेनाय आईपीएलनि दोहौ wickets. And he started off with a very economical over and got the big man Maxwell. आईपीएलनि मुङाव गोबां थावनिफ्राव जुवानि आड्डा खालामदों जुवारिफ्रा बे बिथिङाव खाबु होआखै फानबारि पुलिसा गोख्रों नोजोर होनायजों चिरांनि फानबारियाव सानै जुवारि हमदों आईपीएलनि मुङाव जुवा गेलेनानै पुलिसनि आखायाव सानै जुवारि सोलिफु आईपीएल एबा इंडियन प्रीमियर लीगनि मुङाव जुवा खेला होनानै पुलिसनि आखायाव हमजादों सानै जुवारि फानबारि थानानि पुलिस बिबानगिरि सादन दत्तनि दैदेननाय मोनसे हानजाया हमनो मोनदों सानैबो जुवारि मोनसे आन्दो सुलुंनि बिथाजों सिग्रोमनायाव फानबारि थानानि सिङाव थानाय 3 नं गरायमारिनि आबु बक्कर शेख आरो 1 नं बेटबारिनि बिपिन साहा मुंनि जुवारिखौ हमदों फानबारि पुलिसा जुवारिनि आखाइनिफ्राय गंनै मबाइल फन बोखांनो हादों पुलिसा मिन्थिनो मोननाय बादिब्ला फानबारि पुलिसा जुवारि हेंथायै गोख्रों हाबा मावगोन